सानिफ्राय आसुनावबाय थादो Hey guys, welcome back to my new vlog. आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय. So guys, दिनै जाबाय 2 November and देवालिया गाबोन समयानो जाहैबाय 4 November and नोंथांमोना न'फोरखौ निजेनि न'फोरखौ लाइट्सफोरजों साजायबायना साजायाखै देवालिनि माने रेडि खालामबायना खालामाखै साङा लाइट्स लगायगासिनो दायो नोंथांमोननो आं देखायगासिनो ओमफ्राय दायो आङो थांनाय दरंयाव माने देवालिनि लाइट माने साथिफोरखौ बायनो थांगासिनो so नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै तो साबस्क्राइब खालामनानै होदो एन्ड लाइक कमेन्ट शेयारबो खालामनानै होदो एन्ड गाइस नोंथांमोनखौ आङो फैगोन दिनाव माने मोजां भिडिअ लाबोनानै होगासिनो स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला एन्ड लोगोसे बेल आइकनखौबो अल खालामनानै लादो स' गाइस थौदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै जोंहा लाइट लगायगासिनो बिथिं लाइट लगायगासिनो बिथिं आरो ভালকে ডিজাইন কৰিবি হা ৰাতিহে ভাল লাগিব स' नोंथांमोना आङो हराव देखायगासिनो हरावसो बांसिन मोजां नांगोन नालाय स' हराव देखायगोन बिथिं आरो खाखाया दङ itu apa aku dusung nalar मोननै वाइफाइ थायोना मोनसे 5G मोनसे नर्मेला नर्मेलखौ स' गाइस आं दायो थांग्रोना लानोसै स' नोंथांमोनखौ दायो आङो फार्स्टआव आङो हटेलाव थांग्रोगोन बिनि उनाव थांगोन शपिं खालामनो माने साथि बायनो गारने एन्ड नोंथांमोनखौ आङो देखायगासिनो दायो थ' बिदिब्ला आङो हटेल लागि थांग्रोना लागोननि स' गाइस आं दायो थांनो ओंखारबाय एन्ड जा हटेलाव थांनानै नोंथांमोनखौ लोगो मोनगासिनो स' गाइस थांग्रोना लानोसै आङो स' गाइस आं मोनफैबाय हटेलाव ओमफ्राय लाइट्सबो लाबोदो हटेलाव होनो गारने bisa putar kan? Oi. Light pula pada hotel ni kan ni. So hotel lo light lo kan ha. Kana ni mak ni mana ada lo. So guys, ang tayo hotel lo dos komai thanane thangse. Sati bai ni kan ni. Dos tagan niyo. Thanane thanggan. So tayo So guys, जोङो थांनायदो साथि बायनो गारने सिन्ता दांदो ओमफ्राय इसे खानिया थाङा बान्दरमानिया स' जोङो रिक्सा नेबाय थादो स्कुटि लाङा बहुत सान्दुं गोसा आइनो स्कुटि लांनो इच्छा गैया खामफा गुदुं सान्दुं गोसादो ओंखायनो इ रिक्सा थांसै स' थांग्रोना लानोसै इ रिक्सायानो गंसे फैयाखैमोन दासो सब भर्ति गोजा गंसेबो खालि गैया शिब मन्दिर যাব शिब मन्दिर masih dengan coba ucin sih. Kau ang ciro ni para ciro. Ciro dah. Kau itu belum. Kau dah belum ni. Mana ni? Nah dia ubah nah di kawasan tu hai. Ada hai ku itu. Hai kok. Hai kok boleh ku sama. So guys, so थांगासिनो जोङो so guys जों मोनफैबाय माबादिनो फैदो ini साथि दखानफोरा चिबि दोंसोयो मासिं लानो नै बाय लदब दखान কিমান কা দিছে বাবুৰ হা দৰ্জন নকৰা Wah, 200 বুলি ক'লে তে মাৰে খালি হয় দুগুণে এইটো 60 ডিজাইন নি দিওঁ দেখোন বঢ়িয়া এইটো তোমালোকৰ না তোমালোকৰে হয়তো ইমান ডিজাইন বস্তা বিলাৰ কেনেকে সেইবিলা এনে লৈ যাম না coloring coloring ya eman dunia nudai ka ay iklang niyang iklan nulu kan hotel lo munsi goreo unegar ne
बे मोनसेयाबो मोजां मोनदों इयाव गणेशनि मोनसे लागोन इखौ नोङो गणेशनि आइथिं आरो बरिया बरिया डिजाइन दङ खाबो फट' मारा নাই আপা ভিডিঅ' কৰি আছো কিমান কিমানকে দিছা 50 টকা এইবিলাক 50 টকা এইটো আৰু এইবিলাক ডাঙৰ বিলাক এইটো এইবিলাক আপোনাৰ 120 টকা কমাই দিবি না নাই এইবিলাক 30 টকা কমাই দিবি না নাই এইটো দিয়াচোন দিয়া ইমান তেল খাব ইয়াত বাপৰে 1 লিটাৰ আধা লিটাৰৰ বেছি হ'ব আধা লিটাৰৰ 700 মান হ'ব এইবিলাকো soalnya jeng baik kenal lagi sih mama temen nanya sih mama lah ya dari tangan lain semua dia kayak gini tuh baik ini sani beras Norway tapi ini antik kemar foto marise oi kyo mau bisa তোমালোকৰ তাত বৰষুণে আহিলা হইতে হা বৰষুণ আহিলে কি কৰলাই মটটো বেছি মাৰবা নালগে এবিগে মারলি এবিগে ডাঙৰ মালিকে কি আছে জমনি ইয়ান এবিগে কোৱা Oh, bisa pasti hari. Kedua. Mana sini story hari. Kajar mau baik kajar. Ada lanjut deh. So guys, जोङो साथि लाखांबाय दायो थांनानै नोंथांमोननो देखायगासिनो खुलिनानै दायो जोङो शिब मन्दिर खाथियाव दङ शिब मन्दिरनि फ्रन्टआव दङ इसोरो ओइ लास्ट कलिगिन कामो आयो তোমালোকে কাস্টমাৰ বিলাক কমত দিবা মই কৈ পঠাম দে বেংৰাত চলা বেলেগ কিবা নালাগে যদি কোনোবা আহে ইয়াতে শিমদৰত চাকি ল'বৰ কাৰণে তো ইয়াতে আহিলে হ'ল ইয়াতে কমত দিব হা কমত দিব লৈ ল'লে হ'ল কমত দিম মই এখন দোকান মোৰ এখন so guys जों दायो थांगासिनो हटेलाव दायो मिटिंबो लाबाय सुनिताया ओमफ्राय आंनियाबो लाबाय so guys जोङो मोनफैबाय दायो नोंथांमोननो देखायनोसै साखिखौ so guys जोङो नोंथांमोननो दा देखायगासिनो बिदिनो दुनिया माने साखि दङ ओमफ्राय मोजां मोननानै लाना फैबाय 20 टाका करि होना लाना फैदो इखौ ओमफ्राय बियो 50 टाका लादो बेखौ 50 टाका होना लाना फैदो नैबे आरो इमान दुनिया माने गणेश थालायनाय बियो गणेश थालायनायखाय मोजां मोननानै लाना फैदो गणेश दङ फुल दङ ओमफ्राय बेखौबो लाना फैदो थाइथाम थाइबा नङा इखौ आं थाइबा बिदिसो थाइब्रै होदो थाइब्रैनिबो आरो खमायनानै होदो थाइसे बे थाइसेखौ लादो थाइसे लादो इयो हटेलनि कारनेबो ओमफ्राय आरो न'नि कारनेबो एकेलगे लाना फैखाबाय ज'नो इबे मोनथाम ओमफ्राय नैबे मोनसे गोदोर मोनसे ओमफ्राय आरो नैबेखौ लाबोदो 40 टा इनि 20 टा हटेलनि 20 टा ओमफ्राय आरो न'नि 20 टा बे आरो बेलेग मोनसे रुमनि बे गणेशनि आखाम जाग्रा तात आखामखौनो जायनो थगिग्रा र' प्रखाद होग्रा र' इले गणेशआ आखाम जाग्रा थायो ओमफ्राय इखौ धुना सुना लाना फैबाय गोनां बुंहरबानो जाबाय आरो मोनगोन इखौ शिब मन्दिराव फैबा मोनगोन आरो
नोंथांमोना शिब मन्दिराव फैनानै लाफैबानो जाबाय गथ'फोरा माने लामा लामा ज'सुनानै फानजोबदो थ' नोंथांमोना सानसे जायनानै लाना फैबानो जाबाय स' गाइस दिनैनि भिडिअखौ माबोरै नांखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय स' दिनै भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै थ' गाइस आं पार्सेलाव जादोंमोन नाथाय लाना फैदो पार्सेल बाक्सआव जादोंमोन आङो बाक्सआव जानायखौ लाना फैबाय थ' आंनि पार्सेल फैनायखौ नोंथांमोन देखायगासिनो बेखौ फ्रि होदों आंनो नायाबाय गावसो दोङो 1 2 3 खान फ्रि होदो आं अर्डार होनाया नेक्स्ट होदोंमोन अर्डार नीला कलर नीला स' बेखौ माबा फ्रियाव होनायखायनो थेंक इउ फ्लिपकार्ट